भिडिअ'आ लिकआ मबेनिफ्राय जादों आंबो बे भिडिअ'खौ दङ होननानै आंबो मिथियामोन नाथाय सैथो जे बेफोरबायदि सानसे समाव जालांदोंमोन आरो जानानै बे बाथ्राया जोबलांबायमोनबो दा मा थाखुमा जोब्बायना गासिबो पकेटआ बुंजोबनायखाय थाखुमा जोब्बाय गाव गावनिया जाखांजोब्बाय नालाय नोंसोरो जाय मानसिया जेनेबा आब'जों लोगो जायोमोन ना बिसोर फैसा जाख्ल' जाख्ल' आब'खौ नारसोमना होग्रा हरसे उन्दुबा माथो जागोन होननानै उन्दुहोसोमग्राफोरा अबाव थांखो रन्जयाबो माने जों गोसो थोलायो दासिमबो सिरि सिरि जों सिरि सिरिनो थाबाय थागोन गोसो थोलायनाया लोगोसे हमलायलायनो हायाखै आरो थाखा फैसा गोनां मानसि जोङो गोसो जाबा थाइलेन्डआव लानानै थांनो हायो बा बबेबा सिंगापुराव थांनानै जोङो थाहैनो हायो बैफोरबायदि बुंनायनिफ्रायबो गोजानाव था लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना थांना टाइटेलजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअखौ आं मानि सायाव लाबोदों नङा होमब्ला माने जोंहा खेंख्राया निमाहा बिदों रायजो राजाफोर नोंथांमोना मा बुङो गोरोन्थिया बयहाबो जायो नङा होमबा माने बिथांमोना बुंबाय थादों दाख्लै थांनाय जिनाखि भाइराल जादोंमोन बे समनिफ्रायनो बिथांमोना बुंबाय थादों जे माने बे भिडिअआ गोबाव जाबायमोन ओमफ्राय माने सोरबा लोगोफोरजों शेयार खालामलायनाय बेफोरबायदि दंमोन होननानै बुंदों आरोखि ओमफ्राय खेंख्राया बुंनाय बायदिब्ला नैबे भिडिअखौ नोंथांमोना खोनासंनो हागोन नङा होमब्ला बयबो मिथिखाबायबो जानांगौ गोबाङा मिथियाखैबो जानांगौ आरोखि माने खेमफ्राया बेवहाय बुंदों जे माने भिडिअखौ दंना माने मिथियानोमोन आरो दसेनि उनाव बिथाङा बुंबावदों जे माने बे भिडिअआ लिक जानो हागौ सम सम माने गिबाय थाखायोमोन सानफ्रामबो होननानै बुंदों आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै ला आंनि भिडिअ नायगिरि बिथां रायजो राजा नोंथांमोन जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोननानै नायग्रा बिथांमोना जायफोरा दुखु मोनदों बिसोरनिसिम गेजेरावनो आङो बयखौबो गोरना गंख्लायनानै निमाहा बिग्रोयो आरो जिथुखि दा भाइराल जाबाय थादों आरो बेनि सायाव आंबो फंनैसो गोरा बाथ्रा राव बाहायनाय जाहोना आङो रावखौबो गासैखौबो बाहायनो होननानै बाहायाखै साफा सानै मानसिफोरनि थाखाय आङो फंनैसो बाथ्राखौ गोरा बुंनो गोनां जादोंमोन आरोना जिथु भिडिअखौ भाइराल खालामदों बे भिडिअआ लिकआ मबेनिफ्राय जादों आंबो बे भिडिअखौ दङ होननानै आंबो मिथियामोन नाथाय सैथो जे बेफोरबायदि सानसे समाव जालांदोंमोन आरो जानानै बे बाथ्राया जोबलांबायमोनबो होमबाबो आंहा गिनाय मोनसे दंबाय थाखायोमोन आरोना सासे नङा सासेनावथ' बे भिडिअआ थाथारगोन सानसे समबाबो बे बुस्थुआ बेरखांखागोन होननानै आं साननाय दंखायोमोन आरोना ओंखायनो आं सानफ्रामबो एनिटाइम गिनाय भाब दंबाय थाखायोमोन आंनाव होमबाबो आं दिनै दा बयबो रायजो राजाया नुबाय जेथिया माने जिथुखि नोंथांमोना हायोब्ला अननानै खनसेखौ निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आरो बबेबा डिस्ट्रिक्टखौ बदनाम खालामनाय एबा बबेबा डिस्ट्रिक्टखौ फाननाय आं दिनैसिम बेबायदि मोनसेबो डिस्ट्रिक्टखौ बेफोरबायदि गाज्रि रावबो बाहायफेराखै आरो आं जेराव दङ बेयाव आं एसेबां गाज्रि माबाबो देखायाखै आङो दा आं बे जायगानिफ्रायबो आं गैलिया आरोना लोगोफोर आं दा माने आं बे जायगायाव थालिया माने आं जिथु जेराव जायगायाव दखान होयो बेबो जोंनि आसाम गोलैया आरोना जोंनि अरुणाचलसो गोलैखायो आरो नोंथांमोना आं थाब्ला जुदि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ गुबुंले जायोबा बा हारिया गुबुंले जायोब्ला नोंथांमोना जि सानदों बेनो जागोन आं जेराव थायो जुदि गाज्रि थासारि सोमजियोब्ला इयुन जोलैया गाज्रि जालाङोब्ला आङो नोंथांमोननि लुगैनाय बायदिनो खालामनोसै आरो आंनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला आं बयनिसिमबो निमाहा बिनाय लाग्रोबाय लोगोफोर जाहाथे रावबो उनाव बेबायदि जानाङा माने बयबो खालामनो होननानै खालामा आरोना गासिबो जाथायखौ माब्लाबा मिथिस'यैयावबो जाफ्लांलायलाङो आरो आं गावनि माबाखौ गोरोन्थिखौ आं एक्सेप्ट खालामनानै लाबाय गनायनानै लाबाय आरो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि भिडिअखौ पाब्लिक खालामबाय थानो नांलिया माने उन्दै उन्दै गथ'फोरबो नायोथ' माने जोंनिफ्रायथ' जोङो आपल'ड खालामनो होननानै खालामाखैमोन माखासे दावराव दावसि समावहाय बेखौ लोगोजों लोगो शेयार खालामनाय जादोंमोन आरो सोरबा गासिबो लोगोआथ' असे थार नङा बे समाव
माने मोनसे नङा मोनसे बाथ्रायाव नांलाय खमलाय जाबानो लोगोजों लोगो बेफोरबायदि बदनाम खालामलायनायाव थाखायो। गावनि असेखौनो जों फोथायनो हायाबा जों मालाय लोगोखौलाय बोरैथो फोथायनो लोगो। बेखायनो आं बयबो रायजो राजानिसिम आङो निमाहा बिबाय आरो जाहाथे आं उनाव भिडिअ बानायो बानाया आं आरो बे टपिकनि सायाव आं भिडिअ लाबोलिया। आं नोंथांमोना जि बुङो आं बेखौनो आं सैज्रोनो हानाय जाहाथे इसोर आंनो बोलो होयो। दायखौ मावबाय जेथिया सैज्रोनोबो हानांगोन। माबाफोर दुखु मोनदोंब्ला आङो बयनिसिमबो निमाहा बिबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोनहा खोनासंनो हागोन जे नैबे जिथुनाखि माने बिथाङा गाबनानै बुंदों बे गाबनानै बुंनाय भिडिअखौहाय आङो डाउट जादों। माने बिथाङा मास्क गानदों नालाय मास्क गाननानै माने भिडिअ बानायैनि सिगांनो मेगनाव दैफोर लाफ्लादोंसो नामा, दै लाफ्लानानै मास्क गाननानै मिनिनाय ओरै ओरै साइसआव नायोब्ला मिनिनायफोर बायदिसो नुयो आरोखि। दा बेखायनो नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नाय। माने बिथाङा बुंदों जाहैबाय माने मा होनगोन बेखौहाय जिनाखि गावजों जाय लोगोफोर दंमोन, गावजों जाय लोगोफोरा बेफोरबायदि खामानि थिनदोंमोन, माने लोंहोनानै जर जबस्ति लोंहोनानै उन्दुहोदोंमोन बा जालायहोदोंमोन, माने बैसोर बायदि मानसिफ्रा दिनैनि थारिखआव खारखुमा जोब्बाय, सिरि थाजोब्बाय आरो थाखा गुरलाब गुरथाब जानानैहाय सिरि थाजोब्बाय होननानै बुंदों आरोखि। गावनि लोगोफोरखौहाय माने अबाव थाखुमा जोबखो होनना बुंदों आरोखि। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौबो नाय। दा मा थाखुमा जोब्बायना गासिबो पकेटआ बुंजोबनायखाय थाखुमा जोब्बाय। गाव गावनिया जाखांजोब्बाय नालाय नोंसोरो दा आंखौल' थैनायनि लामाथिं लांनो नागिरदों दा बयबो ना। नोंसोरनि थाखायनो जाजोबदों बेफोर गासिबो। नोंसोरनो आंखौ बेफोरबायदि लामायाव लांनो। सानसे नोंसोरखौ इसोरा नुगोन। दिनै नोंसोरो आंखौ इमान माबायाव खोलनानै दोनबायना। साला दा सासेयाल' फासिनानै दङ। लोंसोम होनानै उन्दुहोसोमग्राया साला अबाव खारखो। लोगोफोर आङो आब' केमफ्राइनि बा भिडिअनि बागै फंनैसो बाथ्रा लाबोदो आरो दाथ' आब'आथ' हारसिं फासिनानै दंखायो। मा होनो जाय मानसिया जेनेबा आब'जों लोगो जायोमोन ना, बिसोर फैसा जाख्ल' जाख्ल' आब'खौ नारसोमना होग्रा, हरसे उन्दुबा माथो जागोन होननानै उन्दुहोसोमग्राफोरा अबाव थांखो, अबाव थांखो? सिरि सिरि थाजोब्बाय माथो हो। साला फैसा जाख्ल'जोबनानै साला आब' केमफ्राइनि नाम लायै लायै फैसा बिहरग्राफोरा अबाव खारखो, अबाव खारजोबखो बिसोरो। साला दा सासेयाल' फासिनानै दङ। लोंसोम होनानै उन्दुहोसोमग्राया साला अबाव खारखो, अबाव खारजोबखो बिसोरो। साला मान सनमान जाजोब्बाय बिसोरो। साला दा सासेयाल' जेरावबो जागा गैयि खालामना होदोंना, महर मोखां देखायनो हायि। साला नाम सोलाला आङो रावनिबो। दानो नाम लानांगौबा ओंखारजोबलांगोन दानो फारसेनिफ्रायनो गन्थं गैयि। साला फैदो दानिया लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय नङा होमबा नैबे भिडिअखौहाय जिथुनाखि बिथांमोनहा बुंदों नङा होमब्ला। दा आङो बेखौनो बुंनो सानो लोगोफोर, हो बिथांमोनजों आङो खेंख्राइखौ बुंनो खावलायनो सानो जे गोरोन्थिया जाबाय जाबाय नङा जोब्बाय। नोंथाङा मोजां खनसे निमाहा बिदो रायजो राजानाव। आं दिनैनिफ्राय बिदि खालामला, जेन'ब्ला गोरोन्थि बय जाबाय, निमाहा होदो, आं गोरोन्थि मावफ्लांबाय, आंखौ अननानै निमाहा दोनना मोजां भिडिअ बानायदो। ओमफ्राय नेक्स्ट टाइम बेफोरबायदि सोरखौबा गाज्रि राव बुंनाय, गाज्रि सोंखारिनाय, गाज्रि एकदम भाषा बुंनाय, सोरखौबा रागा जोंब्लानो गावनि खुगाखौ कन्ट्रल खालामनो हायै बैफोरबायदि दा बुंसै नेक्स्ट टाइमनिफ्राय। आं बेखौसो खावलायो। ओमफ्रायहाय आङो आरो बेखौबो खावलायनो सानो, नोंखौहाय सोर बेफोरबायदि जर जबस्ति खालामनायमोन? बे भिडिअआव जों खोनादों नङा होमबा। नोंखौ सोर जर जबस्ति खालामनायमोन बैसोरनि गासिनिबो नाम लाजोब नोङो। बा नोंखौहाय सोर बायदि मानसिया लोंनानै बेफोरबायदि लोंहोदोंमोन बा उन्दुहोदोंमोन, खनसे खननैया जेबो जाया, हो जेबो जाया बियो होननानै नोंखौ सोर बायदिया माने पस्ट खालामबाय थादोंमोन, बैसोर बायदि मानसिनि नामखौ नोङो लाजोब भिडिअआवहाय। अब्लासो जोङो रायजो राजाया माने मिथिगोन बैफोरबायदि दान्दा, बैफोरबायदि लाइनाव, बैफोरबायदि खामानियाव सोर सोर मानसिया दङ। सोरबा गिदिर गोलावानो जा रावखौबो गिनांगौ गैया, सोरबा हाइ लेभेल मानसियानो जा रावखौबो गिनांगौ गैया, सोरबा अबावबा थाग्रायानो जा, सोरनिबा फिसाया साख्रियावलायानो जा, औ रावखौबो गिनो नाङा। नोङो गासिनिबो नाम लाजोब। आरो बे भिडिअखौ हाजासे सेयार खालाम, खेमफ्राया मोनहैनाय बायदि लोगोफोर, नङा होमबा।
बेफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे मोनहैनाय बायदि आरो नेक्स्ट टाइम रावबो बेफोरबायदि जायै बायदि आरो खेंख्राइखौ जिनाखि गोरोन्थि जाबाय बिनि थाखाय मोजां रायजो राजानाव निमाहा बिदो नङा होमब्ला ओमफ्रायहाय फैबाय थानाय समाव बैफोरबायदि गोरोन्थि दा मावसै नों जि जायगायाव खामानि मावनानै दं बेखौनो मोजाङै मावनानै जा नों बिजनेस खालामदों बेफार खालामदों नों मोजाङै खालामनानै जा बा जोङो नुनो मोनदों रन्जयाबो माने जों गोसो थोलायो दासिमबो सिरि सिरि जों सिरि सिरिनो थाबाय थागोन गोसो थोलायनाया लोगोसे हमलायलायनो हायाखै आरो थाखा फैसा गोनां मानसि जोङो गोसो जाबा थाइलेण्डआव लानानै थांनो हायो बा बबेबा सिंगापुराव थांनानै जोङो थाहैनो हायो बैफोरबायदि बुंनायनिफ्रायबो गोजानाव था अरन्जयखौबो अरन्जयनि गामिनि सरि रन्जय नङा सरि रन्जय मोननि गामिनि रायजो राजाफ्राबो बेखौहाय मोजाङै शिक्षा होदो मोजाङै माने माबा खालामदो बेखौहाय रन्जयखौबो बेखौ एकदम मोजां स्टेटमेन्ट लादों मोजाङै एक्सन लादो आरोखि बिनि सायावबो ओरैनो दा हगार नङाब्ला फैबाय थानाय जोंनि फिसा फिसौ इयुन फिउचारा मा जालांगोन बैसोर बायदिखौ हगारदावबाय थायोब्ला बेफोरबायदि आरोखि लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय